दिनै फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांगोन। भिडिअआ जुदि गोरोन्थि बुंफ्लाङोबा आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन। दिनै माने गामिनि मन्दिराव जिथु फुजा होगोन आरोना लोगोफोर। आं बेयावनो थांनो ओंखारबाय आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोबजासिम। दायो बिबार एसे लांफानोसै, बिबार माला खानो नांगौ नालाय दा। खाखांबाय आरोना आं लोगोफोर, बिबार लाबाय ओमफ्राय आरो गय फाथै लाइजौ लाबाय आरोना। सफैबाय आरोना आं लोगोफोर मन्दिराव। लामायाबो ओरैबायदि हाब्रु अखानो हालागासिनोमोन। दिनैसो एसे सान्दुं ओंखारदों। दा बारा मानसि फैथ'वाखै आरोना, सासे सानैथ' दंफैबाय। नावखौ खालामखांबाय आरोना, दायो बिबार साजायलागासिनो। दरजाया ओरै फारसेथिं दं आरोना, दरजाया बिथिंजायसो। ओरै फारसेथिं दा आयंमोना मा बुङो बेखौ खांखिला ना मा, बेखौ आं मिथिला आरोना मा बुङो। खांखिला थुगासिनो बिथिंजाय, नैबे जाबाय गनेश। बिथिंजाय आरोना गनेशखौ जोंनि सावगोन दा। बिथिंजाय बावनो थाखाय लागासिनो, खांखिला ना मा बुङो मिथिला आङो। जगार खालामलागासिनो। जों दा बिबार मालानि थाखाय जों दुरुं बख'बाय, बिबार माला खानोसै। जों बिबारखौ खाबाय आरोना, बाथौनि थाखाय मोनसे आरो नांनि थाखाय मोनसे नायलांबाय थादो। दायो खाखांबाय, दा नाव खानो थाखाय लांसै आरो नोखौ। बाथौ खानायखौ आङो भिडिअ लाबाय थायासै, भिडिअ हमनो थाखाय मानसि गैयामोन। नावनि थाखाय मालाया एसे गोलावद्राय जाबाय आरोना, बेखौ दरजायाव लागायनोसै ससेखौ, बांद्राय खाजोबथारबाय। आरो बिथिंजा बाथौनि आरो माइनावनि थाखाय बावनो जगार खालामगासिनो आरोना, साजायलागासिनो। ओरै मामाखौ थालिर नेहैदो आरोना, थालिरखौ नेनांगौनो बेहा। मामाखौ माने थालिरखौ मानि थाखाय नेहैदों माने बे रानिया माने बेखौ जानो नागिरदों आरोना। दायो बावहांबाय आरोना। दायो जाजोब्बायानो, बावखांबाय आरोना, खुलुमसै। दायो मानसिफोरा फैजोब्बाय आरोना लोगोफोर, आर'ज खननायखौ जोब्बाय। जों गामिया बारा गिदिर नङा आरोना, ओंखायनो मानसिफोरा बारा जाया। दायो आर'ज खननोसै आरोना लोगोफोर, आर'ज खननायखौ जोब्बाय। दायो जोब्बाय आरोना आर'जआ, एबार नावआव थांसै आरो नावआव खुलुमनानै बिदाय हरसै।
दायो बेखौ खुलुमग्रोनोसै आरोना दायो खुलुमखांबाय आरोना आङो दायो मानसिफ्रा खुलुमगासिनो खुलुमबाय थानाय समाव लोगोफोर ओरैबायदि अखा गोसोम जाबोदोंमोन आरोना नाथाय हायासै आरो ओरै गणेश बाबा दंमोन ना लोगोफोर आरो गणेश बाबाखौ खुलुमनानै बयबो बिदाय होबाय ओरै नावखौ लांसिगोन आरोना लोगोफोर दैमायाव गारनो थाखाय आरो बेफोर उल्फाथिफोरखौबो लांफाजोबगोन आरोना दायो बेखौ थिखांनानै खनथामसो गिदिंबोगोन आरोना ओमफ्राय थांसिगोन दायो लांसिन आरोना लोगोफोर लांनायखौ उनथिंजाय नाहरफिननो मोननानै आङो लांनायखौ भिडिअखौ लायासै बेखौल' लाबाय दायो मानसिफ्रा बुहुद जाबाय आरोना आं दायो न'आव सफैबाय आरोना लोगोफोर आं न'आवसो लाना फैबाय जायासै आरोना आङो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनहा थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो लोगोफोर बाय